खुलुमबाय गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिना लागोन कसारी हारिनि सासे मुंदांखा बिर जोहोलावनि जिउनि सोमोन्दै थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबायानो जों सोरनि सोमोन्दै बाथ्रा रायज्लायनो नागिरदों भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांनिसिम मोनसे फिसा रिक्वेस्ट अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेबादि गोदान भिडिअसफोर मोनबाय थानो थाखाय नोंथांनि थाखायथ' बियो फ्रि नाथाय नोंथांनि बे फिसा खामानिनि थाखायनो जों गोबां थुलुंगानाय मोनो गिबिसिनथार जों कसारी सोदोबखौ मोजाङै मिथिग्रोनांगोन नङाब्ला नोंथाङा जोबनायसिम कनफ्यूजयैनो थागोन कसारी सोदोबा मोनसे जोबोर गिदिर हानजा जेराव जों गोबां दालाय हानजाफोरखौ नुनो हायो बेयाव दं बड' कसारी कसारी दिहान लाथावसा कसारी फंलंसा कसारी थावसेन हामुसा आरो दिमासा कसारी बेल' नङा कसारी हानजायाव गोबां दालाय हानजाफोर नुनो मोनबावो जेरै लालुं तिवा त्रिपुरा बायदि बायदि नोंथांमोना गुबुन आर्टिकल एबा बिजाबफोराव हासनु टाइटेलजों लिरनाय नुयोब्ला कनफ्यूज जानो नाङा जे बियो कसारीफोरनिनो सारमुं कसारी सोदोबा बिसोर गासै ब्रान्चनिनो सिनस्रि एबा बेकबन जों जायखौ बुङो दानिया सल'आव जों हाबनोसै बे गासै सल'खौ सासे मुंदांखा आसामिस हिस्टरियान बेनुदार शर्मा बिथाङा लिरनाय दुरबिन बिजाबनिफ्राय मोननाय जादों नोंथांमोननि साबेसे मिथिगौ बिर जोहोलाव तुलाराम सेनापतिनि जिउनि सोमोन्दै जानांगौ गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया मानोना समजों लोगोसे जारिमिनफोराबो गोमालांगासिनो दंसै जायखौ जों बोखांफिननो थाखाय गोख्रों नाजानांगौ जाना फैदों नङाब्ला मिरु जिरौ गासैबो गोमालांजोबगोन सल'आव लिरनाय बायदिब्ला साउथ नगाव डिस्ट्रिक्टनि सल' 1800 स्क्वायर माइल्स एरियानि मोनसे फिसा इन्डिपेन्डेन्ट रायजो दंमोन जायहा सोरगिदिं जमुना दैसा हारियाजान बुराई हिल्स धनसिरि दामुरुवा आरो बुरि गंगा दैसा आरो हाजो सिरिजों बेंखन जानायमोन ब्रिटिश साम्रायजोआ आसाम हादरसाखौ रायजो खुंनाय समाव बै समाव थावसेनसा डिनास्टिनि सासे गोहोगोरा आरो साहसि जोहोलावबो रायजो खुंदोंमोन जायनि मुंखौ नोंथाङा मिथिखागौ बिथांनि मुङानो जादों तुलाराम सेनापति आथिखालाव बे जोहोलावनि मुंखौ बावगारलांनो हमबाय नाथाय बे बाथ्राया सैथोदि मोनसे समाव बिथांनि मुं खोनाब्लानो बयबो गिनाय साफियोमोन बिथांनि गोहो बोलो आरो साहसआ सुथुरफोरखौ सिगिग्लुंनो हायोमोन फंसे बाथ्राखौ नोंथाङाबो खोनादों जानांगौ बे जोहोलावखौ हाग्रानि मैदेरफ्राबो गियोमोन बे बाथ्राया बेसेबां सैथो आंहा बिनि सायाव जेबो राय गैया सल'आव लिरनाय बादिब्ला आसामिसफोरा माने कसारिसफोरनि मोनसे एकदमबारे क्लस ब्लाड रिलेसननि सुबुंफोर होननानै बुंनाय जादों खिन्थु बियो एसेबां सैथो नङा आसामाव सोर सोर थायो आसामाव जोंहा आदिबासि बाङालि बेबायदिनो गोबांथार बिसोरखौ माने आसामिस होनना बुङोब्ला आसामाव थागिबिफोरखौ बुंनाय जायो खिन्थु आसामावहायदि बेसेबां जातिफोर थायो बेखौ डाइरेक्टलि बाव मेनसन खालामनाय गैया खिन्थु जोंना आसामाव थागिबि जेनाखि कसारिस होनना बुङोब्ला बड' कसारि जोंखौसो बुंनाय जायो आरोखि खिन्थु बे बाथ्राया एसेबां सैथोबो नङा जे आसामनि थागिबिफ्रानो कसारिस होननाय बाथ्राया डिमासा कसारिसफोरा ओरै बुङो जे ब्रह्मपुत्र ओनसोलावहाय डिमासा कसारिसफ्रानो थागिबि होननानै नाथाय बे बाथ्रायाव एसेबां सैथो नङा जोङो प्रेक्टिकेलि नायोब्ला बेवहाय ब्रह्मपुत्र ओनसोलाव बड' कसारिफ्रासो थायो सल'आव लिरनाय बादिब्ला तुलाराम सेनापतिया थावसेन ब्रान्चनिफ्राय फैनाय राजा कृष्ण चन्द्रनि मेन रयेल कुक बिथांनि मुङानो जादों काशी चन्द्र कुक बुङोब्ला नोंथांमोना मिथिखागौ ओंखाम संना होग्रा गोसो होनो गोनां बाथ्राया बेनोदि ओंखाम संना होग्रा काशी चन्द्र बिथांनि फिसाज्लानि मुङानो जादों तुलाराम सेनापति बुंनो हायो जों तुलाराम चन्द्र बेयाव नोंथांमोना मोजां गोसो होनानै खोनासंदोंब्ला मिथिनो हायो दि तुलाराम सेनापतिनि बिफाया चन्द्र डिनास्टिनि मानसिसोमोन अब्ला चन्द्र डिनास्टिनिब्ला बियो कृष्ण चन्द्रनि डिनास्टिनि मानसिसो माने कृष्ण चन्द्र डिनास्टिनि अब्ला बियो काशी चन्द्रआबो बियो रायजो खुंनायनि बिहा अधिकार दंमोन अब्ला नोंथांमोना मिथिबाय जे काशी चन्द्रनि बिसाज्लानि मुङानो जाहैबाय तुलाराम सेनापति अब्ला तुलाराम सेनापतियाबो जे चन्द्र डिनास्टिनिसो अब्ला नोंथांमोना मिथिगोन काशी चन्द्रआ कृष्ण चन्द्रनि बियो थैनि मानसि अब्ला जोङो कृष्ण चन्द्रखौ कृष्ण चन्द्र hasnu होननानैबो लिरो जारिमिनाव अब्ला नोंथांमोना गोसोआव लादि कृष्ण चन्द्र hasnu राजानि मुङा कृष्ण चन्द्र hasnuब्ला बिनि ओंखाम संग्रा काशी चन्द्रनि मुङाबो जानांगौ कृष्ण चन्द्र hasnu अब्ला तुलाराम सेनापतिनि मुङाबो जानो हागौ तुलाराम चन्द्र hasnu होननानै बुंनो हागौ नाथाय बेवहाय जारिमिनाव नायोब्ला माब्लाबाबो लिरनाय जाया तुलारामखौ चन्द्र डिनास्टिनिबो बुंनाय जाया आरो तुलारामखौ hasnu डिनास्टिनि सुबुं होननानैबो बुंनाय जाया खालि जोङो मिथिगौ जे तुलारामा
Tularam Senapati बियो सान्थ्रि गाहाय होननानै जारिमिनाव बिखौ मिथिनाय जायो नोंथांमोना बिखौ गोसोआव लानो जाबाय बेनिखायनोथ' जोंहा बेयाव कनफ्यूज खायनो जेब्ला Tularam Senapatiया रायजो खुंदोंमोन Tularam Senapatiयाबो जेब्ला रायजो खुंदोंमोन अब्ला बियो बारमान टाइटेल लादों होननानै गोबाङानो बिजाब लिरदों नाथाय बेनि थाखाय बेसेबां प्रुफ दं जोंहा बिखौ नागिरनानै मोना एक्चुअलाव जोंहा बिनि प्रुफबो गैया खासे चन्द्रआ राजानि बंस आरो थैनि मानसिब्लाबो गोबाङा बिखौ खालि ओंखाम संग्रानि नोजोरजोंल' नायोमोन बिहादि इयुनाव रायजोनि सायाव मोन्थाय दं बेखौ रावबो नोजोर होआ नाथाय राजा कृष्ण चन्द्रआ बिथांखौ हाई प्लेटफर्माव दोनोमोन ओंखाम संग्राब्लाबो रेसपेक्ट होयोमोन नाथाय मोनसे समाव राजा कृष्ण चन्द्रआ थैना थाङो बिनि उनाव बिनिनो फिसाज्ला गबिन्द चन्द्रआ रायजो खुङो जायखौ बड' कछारिफोरा राजा इरागदाव मुं होनाय जादों बिथांनि रायजो खुंनायाव रायजोआव गोबांथार जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन बिथांनि रायजो खुंजेननाय समनिफ्रायनो रायजोआव प्रब्लेमानो प्रब्लेम बिथाङा बिदा फंबायानो दं ना फिसा फिसौआनो दंमोन बियो ब्रिटिशफोरनि गेलेग्रा फुथुला बादिल' जाना थानांदोंमोन मानोना बिथाङा जेरैबो लामा गोथे जानायमोन रायजोआव जेंना रांखान्थियाव जेंना दुरबलनिफ्राय दुरबल जालांसिनदोंमोन बे समावनो ब्रिटिशफोरा कासा रायजोखौ गावसोरनि सिङाव लांनो थाखाय प्लेनिं खालामो राजायाबो ब्रिटिशफोरनि प्रटेक्शन आरो सहायथायावसो रायजो खुंनो गोनां जायो मानोना ओरै जादोंदि गबिन्द चन्द्र राजाया कासा रायजोखौ ओंखाम संग्रा काशी चन्द्र नङाब्ला बिनि बिसाज्ला तुलारामा सालायनायखौ लुगैयामोन आरो बेबादिनो गबिन्द चन्द्रआ सिरि सिरि काशी चन्द्रखौ सिथार खोमादोंमोन बेनिफ्रायनो तुलाराम सेनापतिया सिरि सिरि राजानि खोथा बारग्रा जालाङो बिफा थैनायनि खिथेर लानो थाखाय बिथाङाबो प्लेनिं खालामबाय थायो बिनि सिगां जों नायोब्ला मिथिनो मोनो तुलाराम सान्थ्रि गाहायाबो गोबां रायजो रैखाथि खालामनाय रायजो फुवारनाय सुथुरफोरखौ होसोख्रांनाय सावगारिखौ नुनाय जायो गबिन्द रायजो खुंनाय समाव तुलारामनि गोहोआ जोबोर बारायलांदोंमोन रागाजों बिथाङा फाग्ला बादि जादोंमोन मानोना बिथाङा मिथिगौ गावहाबो रायजो खुंनायनि मोन्थाय दं आरो बाथ्राखौ गोबाङानो मिथिगौ ब्रिटिशफोराबो मिथिगौ बेनिखायनो तुलारामा ब्रिटिशफोरनिफ्राय कासा रायजोखौ खावसे दाबि खालामो बिथाङा न' गामि गामि थांनानै खोथा बायहोयो कि गबिन्द राजाया रायजोखौ ब्रिटिशफोरनो फानबाय बियो ब्रिटिशफोरनि जुथा सोलाग्रासो जाबाय बेबादिनो रायजोफोरखौ तुलारामा कनभिन्स खालामजोब्बाय राजानि हेंथा आरो ब्रिटिशनि हेंथा बाथ्रा फोसावबाय ब्रिटिश साम्रायजोनि सिङाव आसामनि चिफ कमिशनार डेभिड स्कटआ जोबोर गिनायजों राजाखौ बुङो नोङो कासारखौ खावसे तुलारामनो सालायनो थाखाय होदो गिबियाव राजाया बे बाथ्राखौ गनायाखैमोन नाथाय रायजोआ राजानि आरो ब्रिटिशफोरनि हेंथा बारानिफ्राय बारा जालांबाय थायो बे समाव कमिशनार डेभिड स्कटआ जोबोर गिनाय आरो सिन्था खालामनायजों राजानिसिम खोथा हरो जोबोर थाबैनो नोङो तुलारामजों नांनाय जासिगोन दा तुलारामा नोंनि रायजोखौ माखासे खिनि आवग्रिना लाबाय आरो रायजोआबो बिजोंनो गसंजोब्बाय तुलारामजों नोंथाङा आरो प्रब्लेम क्रिएट दा खालामसै बै समाव ब्रिटिशफोरनि पारमिसन बादियै कासारखौ बोखावनानै 2224 स्क्वायर एरियाखौ तुलारामनो होनाय जायो तुलारामा इन्डिपेन्डेन्टलि बै समाव फिसा रायजो खुङो बिथांनि रायजो खुंनाया कफिली रिभार बटिया गाव सामसाइ गाव आरो जाथिंगा बै समाव तुलारामा बारमान टाइटेल लादों होनना बुंदों नाथाय बियो बेसेबां सैथो बेखौ आं बुंनो रोङा नाथाय 1829 निफ्राय 1834 AD सिम बिथाङा रायजो खुंदोंमोन बै समावनो ब्रिटिशफोरा डिवाइड एन्ड रुल पलिसि जाबसिना होनाय जायो आरो तुलारामनि रायजोखौ खमायनानै 1800 स्क्वायर एरियाल' खालामो लासैयै तुलारामनि देहाया लोरबां जालांनो हमो बिथांनि थानाय जायगाखौ कासामारि बुंनाय जायो 12 अक्ट'बर 1850 मायथाइयाव बिथाङा रुंसारि जायो तुलारामनि बिसि दानाबती बिथाङा गांसे मेथाइ बिजाब लिरदोंमोन दि फग मुङाव सल' बुंनाय बादिब्ला तुलारामा कासामारियाव माखासे टेम्पोलबो लुना गालांदोंमोन बिथाङा हिन्दु समाजनि सुबुंमोन बिथांनि जारिमिनखौ दिनैबो बड' कछारी डिमासा कछारीफोरा गोबाङानो गोसोखांफ्लायो